खुलुमबाय आंनि मुङा मुस्लिम हेमन्त बसुमतारी बे समाव फोसावनो लानाय गाहाय रादाबफोरा जादों हारिमायारि गेलेगिरि लीलावती दैमारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं आसाम बड'लेण्डआव दैबाना जेंना सुस्रांनो हायैनि बिग्रायखांदों बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जिल्ला गंब्रैयावबो नायसंनानै फोरमाय रेबगान्थि हरनो बिसायख'थि आय'गनि बिथोन केशव नगर कक्लाबारियाव गोनांथार आदार मुवा बेसादनि सोलिनाय आथिखाल बेसेन दानिया बेखेवसारनाय रादाब हारिमायारि गेलेगिरि लीलावती दैमारिया लोमजानायनि जाहोनाव सोलिनो गोब्राब थासारिजों जुजिनांदों बिथांजोनि लोमजानाय सावस्रिखौ थांनाय 24/7/2020 खालाराव इउपिपिएलनि आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि बिउटि बसुमतारी आरो सालबारि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिनोद मोसाहारिनि दैदेननायाव मोनसे हानजाया खौरां लाहैयो बिथांजो लीलावती दैमारिया सालबारि महकुमानि सिङाव थानाय खाटालपारा गामिनि नाथाय आथिखालाव सालबारि नोगोरावनो थायो खौरां लाहैनाय इउपिपिएल हानजानिफ्राय सरकारनि खाथियाव बिथांजो लीलावती दैमारिनि थाखाय लोमजानाय सावस्रिखौ थाबैनो गाहामाव लाबोफिननो थोजासे राङारि हेफाजाब होनांगौ होननानै दाबि दैखांदों मख'जाथाव बाथ्राया बेनोदि बिथांजो लीलावती दैमारिनि लोमजानाय सावस्रिखौ नायफिननो थाखाय सरकारि बिफाननिफ्राय बे समाव रावबो नुजाथि हैनाय जायाखैमोन होननानै मिथिनो हानाय जादों मिथिनो हानाय बायदिब्ला बिथांजोनि बेरामा जादों बाराबां थै नारसिननाय गोदै बांनाय आरो जानजि सानाय आथिखालाव बिथांजोनि नखर जिउ खुं राहायाबो जेरैबो खोमसि जोमैजों साग्लोबजानाय होननानै मिथिनो हानाय जादों बेनिखायनो बयबो सरकारि आबोद लानायखौ हास्थायदों आसाम बड'लेण्ड हालामाव दैबाना हा खुरखानाय आबाद फोथाराव बाला बुखांनायजों जालाखार बिलाखार जानांनाय बेफोर जेंनाखौ सुफुंनायाव दानि बिजेपि सरकारा थोजासे हेफाजाब होनो हायाखै होननानै जेरावबो बिग्रायखांनायखौ नुनो मोननाय जादों अदेबानि आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासनि बरपेटा हालामावबो बेबायदि बिग्रायखांनायखौ नुनो मोननाय जादों बड'लेण्ड हालामाव कभिड-19नि जाहोनाव सिमा गैयै थाद'जानाय बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौनि राहा लानो थाखाय आसामनि बिसायख'थि आय'ग बिफाननिफ्राय खामानि मावनो गंब्रै जिल्ला जेरै क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरियाव थानाय पलिं स्टेशनफोरनि हालोदखौ बे कर'ना भाइरासनि समाव थासारिजों खाबु जाथावनि गोनांथि नायसंनानै फोरमायथिलाय गथायनो 6 अक्ट'नि गेजेराव सिमा होनानै सरकारि बिथोन हरनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय दासिमबो बिसायख'थिनि जेबो थि खालार फोसावनायखौ नुनो मोननाय जायाखै बेनिखायनो सांग्रांथिया जेनिबो थाखाय जेरावबो बड'लेण्डनि थागिरिफ्रा गान्थि खानानै दावगालांनायनि सम जाबाय दानिया फैदो केशव नगर कक्लाबारियाव सोलिनाय मैगं थाइगंनि बेसेन मिथिनानै लानि बे हाथायाव आथिखाल सोलिनाय सानफ्रामबोनि बेसेना जादों गोथां आलौ सेरसेयाव 200 रां गोरान आलौ सेरसेयाव 360 रां आलुआ सेरसेयाव 32 रां सामब्राम गोजा सेरसेयाव 40 रां सामब्राम गुफुर सेरसेयाव 200 रां मुसुर दालि सेरसेयाव 90 रां थाव गुबै लिटारसेयाव 146 रां खारदै लिटारसेयाव 80 रां बेफोर सानफ्रामबो गोनांथार आदार मुवा बेसादफोरनि बेसेना बे लकडाउननि समाव सोलिनाय केशव नगर कक्लाबारियाव बे समाव फोसावजानाय दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों बिबिसि